गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आङो थाम्बनेइलाव लिरदों जेम्सनिबो प्रिति एमजे, सनिया कुइन, भूमिका आरो दाखालि बावै जानाय शेरपे। आंनि बे भिडिअखौ सोरबाफोर फरायफुबाय थानाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना नायोब्ला बे भिडिअखौ जोबजासिम धैर्य हमनानै खोनासं। आं मा बुंनो थांनो नागिरगासिनो दङ। दा गासैबो रायजो राजाफ्रा मिथिखागौ इन्डियायाव गभ मडेल कलेज गोबां गायसनदों बिजेपि सरकारा। बेनिफ्राय जोंनि आसामनिया एन्ट्रेन्सबो जानानै थांबाय। बेवहाय 150 सामथिं एसिस्टेन्ट प्रफेसर। बेवहाय जोंनि बर'फ्रा साबेसे लानो हादों आं नोंथांमोननो फरायना होनि। बे भिडिअखौ जोबजासिम खोनासं। दाब दाब जायगायाव एन्ट्रेन्स जानानै थांखांबाय। बेनिफ्राय बेवहाय 150 सामथिंआव जोंनि बर'फ्रा साबेसे मोनदों? जोङो बर' हारिया जेरावबो साखा फारा। मिथिं गिदिर गिदिर बानायनाय, मिथिंनि नामाव थाखा फैसा खरस खालामनाय, मिथिङाव लोब लोब थांनाय, मिथिङाव मोसानाय, जोंनि बर' हारिया जेरावबो साखा फारा। हारिनि थाखाय नांनाय जेरावबो मोनसेबो बिथिङाव जोंनि बर' हारिया उन नङा। नाथाय साख्रिनि बेलायाव दिनै एसेबां मोजां साख्रि, गिदिर साख्रि, जों गोबाङानो बुङो फरायनानै साख्रि मोना। नाथाय मोजां फरायोब्ला एसेबां गिदिर गिदिर साख्रि, एसिस्टेन्ट प्रफेसर, एसेबां गिदिर साख्रि, फिसा साख्रि नङा। जोङो मोजां MA फरायनानै जोङो नेट पास खालामनो हायोब्ला, मोजां फरायनानै एसेबां मोजां साख्रि, बेवहाय जोंनि बर'फोरा साबेसे? मानो जोंनि बर'फोरा बबाव खमि दङ? 150 प्लासआव बर'फोरा साबेसे? आरो बेवहाय जोंनि बर'फोरा मा खमि दङ? जोंथ' जेरावबो साखाफारा। जोंनि बर'आ बबाव साखाफारा नङा? नांलाय खमलाय, बर'जों बर', दान्थे बिदान्थे, मिथिं दावथिं खुंनाय, मोसाथिंनाय बायदिसिना जों जेरावबो साखाफारा बर' हारिया, नंगौना नङा? नाथाय फरायनाय बिथिङाव आरो दिनैनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, आं बे भिडिअखौ लानानै बेखौनो बुंनो नागिरदों। दा आङो एमजे प्रितिनि दावराव दाखालि बावै मास मोनसे आगोलाव गोबां दावराव थांबाय बिसोर सानैनि भाइरेल भिडिअ इउटुबार्सनि। थांना थाङाखै? दुनियानि ससियेल मिडियाया एमजे आरो प्रितिनि सायावनो थांबाय। फेसबुकआ गासैबो मानसियानो पस्ट होनाय, मोजां मोननाय आरो गाज्रि मोननाय गासैबो मानसियानो। बेनिफ्राय आरो फाननाय बायनायनि दावराव थांबाय, बेबो इउटुबारनि। बेनिफ्राय आरो थांबावबाय सोरनि? गुबुन हारिजों हाबा जानानै आरो गारलायनाय जानानै बर' लाफिननाय, बेयावबो सप्तासे थांबाय। थांना थाखाय बेनि उनाव आरो सासे CRPFआ हाबा जाखांनानै लगे लगे गुबुनजों खारबोनाय। बेनिफ्राय आरो सानफ्रोमबो हौवा गारि गारि खारनाय बा हौवाया सोरखौबा लाना खारनाय, बेनि दावराव कन्टिनिउ फेसबुकआव जोंनि बर' हारिनिया। जों बबाव ससियेल मिडियायाव गुबुननि खारनाय, गुबुननि नांलाय खमलाय जानाय, सोंखारिलायनाय, बेनिफ्राय मालाबा जेम्सनिबो दावराव, कन्ट्रभार्सि सोरजोंबा नांलायनाय, दान्थे बिदान्थे। बेवहाय जोङो गफबोना फेसबुकआव गफबा मास मोननैसो बेफोरबायदिनो दावराव थांदोना? आरो दाबो मा? राजखान्थिनि दावराव बेथ' सोलिखाबाय थागोन लोब लोब जेरावबो। बेवहाय थांलाय बेवहाय फैलाय, बेवहाय थांलाय बेवहाय फैलाय, बेबो सोलिबाय थागोन, बे कन्टिनिउ। नाथाय साख्रिनि बेलायाव एसेबां मोजां मोजां साख्रि ओंखारदों। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, जोंनि उन्दै उन्दै दा फरायफुबाय थानाय गथ'फोर, आं मेगन सिगाङावनो नुबाय फंबाय बिनानावमोन, आं मेगन सिगाङावनो नुबाय फंबाय बिनानावमोनखो, गाज्रि मोननाङा आंखो। आं नोंसोरनि फिउचारनि थाखायसो बुंदो, नोंसोरनि जिबननि थाखायसो। हाई सेकेन्डारियाव स्कुटि मोनलायनाय गथ'आ डिग्रियाव फैनानै साबजेक्टआनो बेक जाजोबो, बेक थाजोबो। गासैबो नङा दै, गोबां गथ'आनो। आंनि मेगन सिगाङाव नुबाय आं हाई सेकेन्डारियाव स्कुटि मोननाय गथ'आ बिएआव डिग्रियाव फैनानै बेक थाजोबनाय, सोरबाथ' कमप्लिट फ्लप, फरायनाय बेलायावनो फ्लप। मानो?
हाई सेकेन्डारियाव दिनै स्कुटि मोनलायनाय गथ'आ डिग्रियाव मानि थाखाय गाज्रि जानो गोनां? डिग्रियावथ' मोजांसो जानांगौ। डिग्रियाव माबायदि साबजेक्ट लानानै बबेयाव मेजर लानानै माबायदि फरायनांगौ, डिग्रिखौ माबायदि पास खालामनांगौ, बेनिफ्राय एमए खौ आं माबायदि फरायहैगोन, बेनिफ्राय आं नेटखौ पास खालामनांगौ, मोनसे टारगेटसो खालामनांगौ। सासे हाई सेकेन्डारियाव स्कुटि मोननाय गथ'आ बिए खौ मोजां साबजेक्ट लानानै एमए फरायनानै नेट पास खालामनानै मोजां टारगेटसो लानांगौ। नाथाय जोंनि बर' गथ'आ बबाव मा जाफैदो? बिएआव फैनानै डिग्रियाव फैनानै सोरबा सोरबाया कमप्लिट फ्लप, सोरनियाबा बेगानो बेग बिए खौनो मोजां कमप्लिटै पास खालामनो हायाखै। मोजां गथ'आनो मानो? जों बबाव बिजि? जोंनि बर' उन्दै उन्दै फंबाय बिनानाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जों बबाव बिजि? ना सानफ्रोमबो गिदिर गिदिर मिटिं खुंनाय बेफोरावनो थांनानै सोरबाया सल' रोजाबदो, गोरों गोरों मानसिफोरा बेवहायनो जोङो मोसाग्लांनानै बेवहायनो सप्तासे गाहाम दिन हगारदो नामा? उमुगाव मिटिङाव थांनांगौ, फरायनो गोसो जवाखै, मिटिं उमुगाव थाङैथ' उमुगाव। जों बेफोराव बिजि नामा? जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना मानो बिएआव फैनानै फ्लप जानो गोनां जादों? दिनै जों मोनफ्रोमबो बिथिङावनो साखाफारा, मिटिंनिफ्राय लानानै जोङो नांनायनिफ्राय लानानै हारिया, बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरा, नाथाय मोजां मोजां साख्रियाव जों जोबोर खम। गोबाङानो बुङो साख्रि गैया। मानो साख्रि गैया? मोजां फरायनो हायोब्ला साख्रिनि अभाब गैया, मोजां फरायनो हायोब्ला। नै दिनै मडेल कलेजाव एसेबां पस्ट, आं दा आङो जा मोनदों लिस्ट, बे लिस्टआव 7 बर' दङ एसिस्टेन्ट प्रफेसार। 150 नि सायाव 150 प्लासआव 7 बर' मोनदों आं दा। आं बे नामखौ फरायना होनि। आङो बे नामखौ फरायनानै होनि। सोर सोर मोनदों? मिस सफिया दैमारि, हिस्ट्रि, सनितपुराव मोनदों। मिस्टार बिकि बर', इक'नमिक्स, बेबो सनितपुराव। सुलिखा बर', इडुकेसन, करिमगन्जआव मोनदों बे। डक्टर जोंसार दैमारि, हिस्ट्रि, गवालपारायाव मोनदों बे। भुमिराज मुसाहारि, पलिटिकेल साइन्सआव मोनदों। 7 150 प्लासआव। बेनिफ्राय गुबुन हारि गोजा। बेनिफ्राय जोंनि बोरिमुगाव बेसेबां एसिस्टेन्ट प्रफेसार बर'फोरा मोनगोन आं बेखौ बुंनो हाला। थागोन, बेवहायबो सासे सानैया थाखागोन, नाथाय बेवहायबो गुबुन हारिया बुरजा जागोन। मानो? दा आङो इसे फरायनानै होनि। गोजौथारावनो दङ, मा दङ? गभ मडेल कलेज बालिपारा, सनितपुर। मिस सफिया दैमारि, हिस्ट्रियाव दङ। गभ मडेल कलेज बालिपारा, सनितपुर दङ। मिस बिस्मिता डेका, इडुकेसन। बेसेबां फरायनो आं? गुबुन हारिनि गोजा। गगय, दास, कलिता, बेफोरबायदि गोजा। डेका, बेफोरबायदि गोजा टाइटेलफोरा। डेका, सयकिया, बेफोर दास, बेगम, गगय, आमिन। गोबां। बर'आ गोबां खम। साख्रि दङ, मोजां फरायनो हायोब्ला। फंबाय बिनानावमोन, नोंसोरो मोजां टारगेट लानानै फरायनो हायोब्ला। आसरित मोनदों आङो। आं सानदोंमोन बर'आ खमसे खम दङ नामा 30 जन 40 जन, नाथाय गैया। गोबां खम जों बर'आ। आं बेनिखायनो बुङो फंबाय बिनानावमोन, मोजां फरायनो हायोब्ला साख्रि मोनगोन। जोबोर मोजां मोजां साख्रि दङ। साख्रि फैदो एसिस्टेन्ट प्रफेसारनि, मोजां। आरो बेनि गेजेराव बर'आ गैथ'वा। मानो गैथ'वा बेखौ आं बुंनो हाथ'ला। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।